Hey guys, welcome back to my YouTube channel. बहुत गोबाव जाबायमोन नोंथांमोननि सेराव आं फैनो हायाखैमोन माखासे जाहोननि थाखाय। दिनै जाहैबाय माने साहा लोंनो फैदों आरोना हटेलावहाय। जोंना गामिनि बिथिंलाय सासे दङ, लोगोसे बिथिंगालि सानै दङ, बिथिंगालि साथाम दङ आरो बिथिंगालि आं आरोना। ओमफ्राय साया सफैसिगोन माने अर्डार होगासिनो माने होदों। साहा लोंनानै बिराद मोजां मोनो माने। ओंखायनो साहा लोंनो फैयो जोङो बेलासि सानफ्रोमबो मालाबा फैयो आरो जों मालाबा गिफ्ट थाङो जों साहा दुकानाव थान्दायाव मुक्सादि ओमफ्राय आं साहा लोंसै मानोना आं साहा लोंनो मोजां मोनो आरो थान्दा बोथोराव खादोंमोन। ओमफ्राय बै सासेया माने मा होनगोन साहा लोङानो नैखौसो लोंनो नैखौ मा होनना बुङो बेखौ ग्लुकु ना ग्लुकु दा जेखि जादों बिथाङा लोंसिगोन न' लों दा आं जाबाय साहा लोंगोन आरोना। मा खबर रायजोफोर आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। जेखि जादोआ बाय बाय आरो फिन खनसे माने बिदिनो लोगो मोनबाय थागोन सम मालाबा दोनबाय दे।